बे समाव मोनसे गोनांथार रादाब 2012 मायथाइयाव BTADआव सोमजिदोंमोन मोनसे गिख्रंथाव हारियारि दाङाबाजि। बे गिख्रंथाव हारियारि दाङाबाजिनि समावनो 2012 मायथाइनि जुलाइ दानाव चिरांनि बिजनीआव जादोंमोन खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाय। बिजनी थानानि सिङाव थानाय हास्रावबारियाव जादोंमोन मोनसे बुथारनाय जाथाया। बे हारियारि दाङाबाजि समावनो रत्नेश्वर बसुमतारी मुंनि सासे सुबुंखौ खास्रि बिस्रियै बुथारदोंमोन हानजासे दुथांफोरा। बे बुथारग्रा दुथांफोरनि सायाव स्पेशल CBI बिजिरसालिया राय होदों। जर'खा बिजिरगिरि मौसुमी देआ बिजिरसालियाव बे गोनांथार रायखौ होदों। बे राया साबा दायनिगिरिफोरखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावदों। बिजिरसालिया जैनुद्दीन शेख, आब्दुल खालेक, नबी हुसैन, हाबिबुर आरो उस्मान आलीखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावदों। मख'नो गोनांदि बे बुथारग्रा दायनिगिरिफोरनि गेजेराव गासै 7 सोद्रोमा दंमोन। बेनिनो सासेया जोबथेसालियाव जिउ गोमाबाय आरो गुबुन सासेया दायो खारखोमानानै दं। नमस्कार, एवरीथिंग विल बी अपलोडेड ऑन आवर CBI पोर्टल। सारी जानकारी तो आपको वहां से मिल जाएगी। कोई अगर विशेष कुछ जानना चाहते हैं तो बताइए, आप क्या जानना चाहते हैं? और क्या जजमेंट इसमें लगभग 7 एक्यूज थे। A1 to A7 थे, 7 एक्यूज थे और 7 एक्यूज में केवल 5 एक्यूज का ट्रायल हो पाया। एक एक्यूज एक्सपायर्ड हो गया और एक एब्सकॉन्डेड है। और कोर्ट ने जो हम सारे जो एविडेंस थे वी हैव प्लेस्ड बिफोर द ऑनरेबल कोर्ट एंड ऑनरेबल कोर्ट हैज पेरूज्ड and honorable court has found that this was a very it was a kind of very heinous offense where they have tried to plant fight between two communities in 2012. It was the incident of 2012 actually, and immediate thereafter a case was registered by Bijni and a case was thereafter transferred to the CBI and CBI investigated. CBI has we have tried to place all evidence before the honorable court and the honorable court has found that evidence are concrete in nature and thereby convicted to all accused persons from life imprisonment, rigorous life imprisonment, and in 302 and in other section like 147, 149 and 324 they have also been convicted for 3 years imprisonment and fine also awarded by the honorable court, and in default they will face 1 year rigorous punishment. Thank you so much. And other details actually क्या केस का डिटेल देखिए, सारी चीज़ें जो है CBI पोर्टल पे हमारे अपलोड होंगी। केस का डिटेल यही था कि कुछ ग्रुप ने 40-50 के संख्या में इन्होंने 2012 में 22 जुलाई 2012 का डेट है if I am correct, इन्होंने बोडो समूह पे जो है अटैक किया कुछ स्लोगन लगाते हुए और उसमें काफ़ी लोगों को चोटें आई और एक व्यक्ति की डेथ भी हो गई थी अनफॉर्चुनेटली। तो उसी का केस था। थैंक यू सो मच। कहाँ पर हुआ था ये? थैंक यू सो मच। कहाँ पर हुआ? ये हासराबारी की घटना है। बिजनी PS का केस था जो CBI ने इन्वेस्टिगेट किया और CBI brought into justice that matter. We have brought for justice. Thank you so much. अदालगुरि जिल्लानि रायजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। हादरनि मोनसे मुंदांखा कम्पानि फार्स्ट क्राइआ दायो अदालगुरियावबो दंसै। अदालगुरि रामपुर सकनि HP पेट्रल पाम्पनि साखाथियाव फार्स्ट क्राइनि फ्रेन्चाइजिआ 24 जुलाइआव बेखेवजाबाय। बे गलायाव गथ'फोरनि गासिबो बेसादफोरखौ मोननो हागोन। नोंथांनि खुदियानो गोनां जानाय गासिबो रोखोमनि बेसादफोरखौ बे मोनसे जायगायावनो मोननो हागोन। फार्स्ट क्राइआव गथ'फोरनि थाखाय गोबां रोखोमनि दिहुनजानाय बेसादफोर मोनो, जेरै सि-जोम, गथ'फोरनि थाखाय दोरोङारि गाननाय, पार्टी वेर, एथनिक वेर आरो फर्मेल वेर, गथ'फोरनि थाखाय सेन्डेल, जुथा, बुट आरो स्निकार्स, सोलोंथायारि फुथुलाफोर, पाजलफोर, बोर्ड गेम्स, एक्शन फिगार फुथुलाफोर आरो गोबां। आलादा आलादा बैसोनि थाखाय गोबां रोखोमनि बिजाबफोरनि मोनसे गुवार रेन्जबो दङ। बेबी केयार दिहुनथायफोर जेरै डायपर, फिडिं एक्सेसरिज, स्ट्रलार आरो गोबां। एक्सेसरिज जेरै खानायनि एक्सेसरिज, गहेना, बेग, सानग्लास, घड़ी आरो गोबां। फार्स्ट क्राइआव मोननो हानाय माखासे मुंदांखा ब्रेन्डफोरनि मादाव इन्टारनेशनेल ब्रेन्डफोरा जादों जेरै मेटल, डिज्नी, बार्बी, गेरबार, फिशर प्राइस आरो भारतारि ब्रेन्डफोरनि मादाव पंचकुल,
Hot Wheels, Newbie, Harleen, Medela, Temper.